माइब्रानि फिनायनि लोगोफोर माइब्रानि बाफार नायलाय होगासिनो जोंना माइब्रानि अ माइ गड बरिया दिनै लागायनोसै मास दिनै रायजोफोर आथिमंगल आथिमंगल नै गार्लस स्कुल होनबाय गेन्द्रा बिलाव नोंथांमोना नायलांबाय थादो मोनानि मा जाबाय टाइमा आरो बिसोरना 10टा बारबाय नै 10:30 10:30 जाबाय सरि गार्लस स्कुल होनबाय बेलायाव दंनै मानसिफ्रा दंबावो नै गार्लस स्कुला नै रायजोफोर मोनानि 10टा जाबाय फैद' बोलो ब्रो दे बारदा मोनदे लोगोफोर बे सिगां सासे गाखोदो सिगां सासे ओरै गाखोफादो ओरै सासे आसो नों माबाना फैखो ओइ सिगां फाक्का मोनालै ब्रो जिराय जागोन जिराय जास्ताय जाबाय जाबाय दामफारिफ्रा गिदिंदो आदा फैना होलै एसे गिदिंफुबाय ओरै नाराबारिजों थांसै औ आरो बिसोरलाय नामा नोंथांमोनाबो एसे आंखौ सापर्ट खालामो गोदान चेनेल जाहाथे आं नोंथांमोनखौ आं सापर्ट खालामो जोंनि रेस्टुरेन्ट मोनफैनोसै बाहाय गान दामबाय जोंना बक्स लाखादों बिराद गिदिर फाग्ला गोजा खांबाय नायबाय था नोंथांमोना आथिमंगलखौ नायदों आथिमंगल लोगोनि गारि मोनबाय गोग्गो मोसागोन लोगोफोर दिनै आं आथिमंगलाव लोंनायाथ' लोंखाया आङो अब्लाबो दिनै मोसागोन आरो बिरादनो गोथाङैनो पुलिस फैनो मोनबाय Besok saya dulu ya. Besok saya dulu.